नैबे जाबाय मा बेयो मुफुर खुसेर जादों खेबो नै खाथियावनो लाजाथारो तुतुं आखायाव हरनाङा खेख्ला जाजोबगोनबो आखायाव नायदो नोङो ओंखायनो बाथ'आ खर'आ मिथिबाय मादि खेबनाय नुदों नै आयौ खेबगोनलै माबा जानो नोङो थौदो जाबाय ओइ आखायाव नाङा खेबो जोङो अबाव थांनो नागिरदों सिरियाखाना जोङो फैयै दायो सिरियाखाना मोनफैबाय नै जोङो गेटआव दङ दायो एसे खोन्थालांबाय थासै नङा होमबा मा नुयो मा मायो जोङो ओरैनो फैबाय नै गारिखौ लाना फैबाय जोंहा जोंनि जायगानि आरो बियो गारि सालायग्राया बेखौ उनाव खोन्थागोन आङो सिङाव मा नुयो रानिया फैनानै ओरैबायदि फुरथि जादों जाहैबाय नैबेखौ सिनायखायो जानांगौ खोमा दाहाय बेखौ मोजां खोन्थागोन आङो दाहाय थांनाय समाव मोजां गारिखौ सालायलांबाय थानाय समाव मोजां खोन्थानोसै जोङो दायो जायखिजाया सिङाव हाबहैग्रोनोसै दाहाय बिनि सायाव मोजां खोन्थागोन आङो बे अबेनि मानसिया जोङो दा हा औ ओइथिंजाय रब्रा जों टिकेट लानांगौ ना दिनै माने फुजानि माबायदि मानसि जागोनथाय बेखौथ' मिथिला जायखिया थांबासो मिथिगोन जोङो लाइनावबो टिकेट दाननायाव ओरैबायदि लाइन बायदि नुदों आङो टिकेट लानांगौ बैयाव आयौ माथो लाइन गोलावथार टिकेटआबो हा अनलाइन थाब जायो दायो होमबा थाब जायो नामा ना दायो टिकेट लाखाना फैबाय आं जेबो सोङासैलै हा टिकेट होनबालाय नै टिकेटआ नै लाखिना मबाइल लाखिलाबायो नामा लाखिजा बिराद गोबाव लाइन फाथोमोन दाबो नै लाइनाव दंबायसो बिराद बुरजा लाइनाव दायो नै मोनफैबाय सिङाव हाबबाय जोङो फार्स्टआव बबेखै थांनांगौ ओरैजाय बिथिं नङालै आंनि ओरैजाय न' एन्ट्रिसो दङ नै ओरैजाय न' एन्ट्रि ओरैसो आंनिया जोंना बिराद फुरथि जादों मा नुगोनलै बेयावथ' बिदि सार्ट होनाय गैया नै आंनि मोख्राया नैबेयाव हा थौब्रा लासैनो थांगोन ना थांगोनब्रा लासैनो माने बेयाव आङो ओरैबायदि आरो मोनसे मेसेज होनो नागिरदों आङो दानि माने जों इयाव टिकेट दाननायावहाय ओरैबायदि आरो माने सानैयावहाय काउन्टाराव थायो बिथांमोनहा माने गावनि गोसो बायदि दाननानै हरबाय आरो मा जाहैबाय माने ओरैजाय टिकेटआव मानसिफ्रा ओरैबायदि लाइन फाथिना दङ आरो बिथांमोनासो माने गावजों गाव खोथा रायलायनासो बेस्थ' माने किसुमान माने काउन्टाराव थाग्राफ्रा एसे गोसोआव बोराबनाय मोनदों आरो मानो होनबा स्वयं आंबो बोरैबा मोनदों आरोखि सासे जुदि गावखौनो जुदि खामानि मावनो दायथ' मोननाय हिसाबै जेबो माने लाइनाव थालायनाय हिसाबै माने बिथांमोना बिदि खालामनाङामोन आरो बेखौ एसे बोरैबा मोनबाय आङो बेलेग बाराव बिदि जागोन जाया मिथिया खिन्थु दिनै जों फैनानै बेबायदि मोनफैबाय आरो जियानो नङा जियानो जाया बेखौथ' गावनि माबासो नालाय बेखौथ' बुंनो हाला बिसोरनाबा गोसोफ्राबा माबायदि थेवबाबो जोङो दायो जायगायाव मोनफैबाय जा हायो माखासे जिब जुनारफोरखौ दिन्थिलांनो नाजानोसै आङो नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय जोंना नै फिसाजोआ ओरैबायदि सिगां खारलाङो बेयाव गेलेनायावसो एकदम मुखुब बेना दा आयु होलांबाय नै गिथारालै बियो बिराद देन्जार मानसिया बियो गियायो हालासो दा थाना गाखैलायबावनोसै बियो फैयै नोरजिया मोनफैलायबाय जों बेखौ मैया जाग्रा नामा आदार नामा बे मैनि आदार ना इयो मा सिलिखा बिलाइ ना माबाखौबो जायो माने बिसोरो नै मैफ्रा नुबाय नानि मैखौ नुबाय दा खाथियाव फैथारदों नै नुबायना ओइ बेलेग जाथिगोन आरो ना बे जाबाय मै मा बिलाइखौ जादोंथाय बिसोरो मिथिला आरो बिलाइ जानायफोरखौ बै फोरमाय दं रलै र' थांगोन नै थांसै नङा ओरै थांखागोन फै जेब्राया ओरैसो
ना बेयावनो बे जिराफसो बै जेब्राया बेयावसो ओइ जेब्राखौबो जों ओरैसो थांनांगोन नायनोबा ओरैजाय खाथि ना ओरैजाय थांनो होआ बिजाय अ इयावसो हाबसोजोबना थाबाय बिसोरो इयाव जेब्रानि खर'खौ नुबाय बेल' जेब्रा अ बे जिराफ ओमफ्राय बै जेब्रायाव हाबना दं नालाय खानायखौ आंनि खिन्थु मानिबाय आङो सिगां नेबावलासो हनै आंनो थाबायखौनो हाबावला ओरैबायदि थाबायखादों माने बिराद जुस जाथारदों हरनबिल ना इयो बेनो हरनबिल मोजां सिनायखि नोंसोरो जोङो थांथ' मानैना समायना थारलै माथो ना हरनबिल नैयाव माथो खासेव नायो गुसुंसो गुसुं गोमो हांना इयाव मा होदों लाजुखि बान्दर लाजुखि बान्दरसो माथो लिरनाया बेलेग लिरदों होनाया बेलेग होदों समायना नुदोंथ' बे दाउखौना लाजुखि बान्दरबो दं लिरनाया थिगानो लिरदों माने उन्दुना दं अ ओइ दंफाङाव मानैजों जमा जाना दं ओइ दंफाङाव दं माने थारावसो थादों मालाय बेफोर मा दाउथाय खम बिरगोन बिसोरना मोजां मोजांथ' दाउआ नैबेयो याव मोख्रा दं माने रेड फेस अ रेडसो दं माथो स्पिडार मांकि ओइ थाखुमानासो दं गोजा गोसोम बेफोराव ना अ नैबे दिरुं खानायाव बिसोर गेलेयो माने ना खाथियाव थायो बिसोरो मा दाउमोनलाय इगल बेफोरो मा दाउथाय सिगुनसो ना अ बेदर जादों नैबेबा बेखौ मा होनोमोनलाय धनेस बाब माथो खर'फ्रा ना बे जाबाय धनेस दाउनोलै आंथ' नुफेराखै बेफोरबायदि दाउफोरखौहाय बेफोरनि खेबजानांगौबा मोदोमफ्रा थांखाजोबगोनलै नै एकदम खाथियावनो दंफैयो नै धनेस तुतुं मा गान होनदों आस्थाम ना मा गान होनदों ना खाग्रा नामा बिराद डेन्जार खालै बे खेबनांगौबा ना थांखाजोबगोन ओमफ्राय ओरैजाय नै माबा दाउथाय बियो अ नै र' थांगासिनो नै दाउफ्रा दाउलै अबेया र' थांगासिनो इयो मा दाउ बेफोरलाय ककटेल माबायदि ककटेल नैसो बाथ' खोमा ना इयो बे बाथ' गिदिर गिदिरबो थायो खोमा दा मा दं आंनि बबे ओइ मांखिया मालाय हनै बे माने बैसाङावसो थालायलायो हनै मानै मंखिया खारलांबाय ना मंखिया थायोलै बिदिनो फैदो बैखौ नायसै बैबो माबा बुस्थु ओरैबो खेबगोन दे खेबो नै खाथियावनो लाजाथारो तुतुं आखायाव नाङा खेख्ला जाजोबगोनबो आखायाव नायदो नोङो ओंखायनो बाथ'आ खेबनानै बे नुखाय नै खेबफोर बे खर'जों खर' सोनानै नुखाय मादिया गोफारथार खर'आ मिथिबाय मादि खेबनाय नुदों नै आयौ खेबगोनलै माबा जानो नोङो दोनथ' जाबाय गं गोनां मैया हनै एसे माने हाब्रु थायो ना बै हनै माथो हाब्रु थादों
nih gong गोनां मैया है ना टाइगर इधर ही है चलो अरे हम तो जा रहे हैं ना चलो तुम्हारा पीछे पीछे आ रहा हो हम लोग ठीक है लासै लासै गोलांथार उनावहाय माबोरै जाग्रोसैलाय नेबावा बिमाया ओरै थांबाय हनै बिमाया गैला आंनि बिमाया थाबोनोसै बिमा गैला नै बिमाया बेयाव फिसाजोआ ओइनै सिगाङाव बेयावबा मा दं होनबा सिङावसो दंलै मालाय मोसायानि फट'लाफ्रा लादों आं नुवाखैनो हनै गोजा एकदम होथेजोबनाय मोजांखौनो सिनाया मोजांखौ नुवासै नै मालाय होथेजोबनाय नालाय मासेल' नामा नैबे जाबाय माबे मुफुर खुसेर जादों मोजांनो मुफुरा गिलुबालुथारलै बोरैबा नुबा बोरैबा नायबा मा बुस्थु बेखौथ' सिनायासै आं नै आसे देखो नुसरत भाई है आसे बे मा बुस्थु बेखौथ' मिथिला आं सिनायासै थाबाय थाबायनो आंखौ गोलोमजोब्बाय बिराद गोलाव थाबाय जोङो सान्दुंआबो जाबायदि गोसा आरो जोंनिखि आरो अखासो हादोंनो जाहैबाय एखे आरो एकदम सान्दुं दुंबाय नै गोलोमजोब्बाय आरो एसे खोन्थालांबावनोसै ओरैजाय इयाव मा दंथाय इयावहाय मा दं आरो बेखौथ' मिथिया इयो गोबावथार जानानै फैया आरो जोंना रानियाथ' ओरैबायदि सिगां सिगां थाबायखायो माबायदि मानसिनि नायग्राफ्रा मा दं मा दं इयाव কি আছে ইয়াত ओइ यार बल फैया उन्दुदोंसोनो गासिबो ओरैजाय नायग्राफ्रा मेंजोब्बाय গল্ফার গোটেই মানে এইটো ঘূৰালে কিমান ল'ব আপুনি এইটো চেম আপোনাক চাবলৈ নুমাই দিয়ে আমাক এতিয়া এক পাক ঘূৰাব না হয় নেকি আমি খালি যোৱাই হ'বচোন ইফালে গৈছিলোঁ আমি আমাক এনেকুৱা গ'লে ভাল আছিলে তেনেকৈ নাযায় কিন্তু আপোনাৰ কি হয় আমাৰ পইণ্ট বনাকে আচ্ছা ঘুমাই দিব আপোনাক চাবলৈ চাই চাই আপুনি যেতিয়া মন যায় উঠিবলৈ আচ্ছা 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 তেনেকুৱাই ন আপুনি নিজে চাব লাগিব আচ্ছা চাব লাগিব নে যে যাব মন গ'লে বহি কিনে আপুনি গুচি গ'লে আচ্ছা जों माने माखासेखौ नायनानै गिदिंनानै नायबाय माने हाजो बायदिसो नालाय गोजौ गाहाय ओंखायनो माखासेखौ जों दिन्थिजोबनो हादिया आरो गरमाबो ओरैबायदि गरम बेलेगाव माबायदि जादों बेखौ मिथिया खिन्थु दायो नैबे जों जाय जायगायाव दंना सिराखानायाव ओरैबायदि गरम माने जों गाखोबाय नै आनिया वाह आनिया मोजां ना आंनि गाखोनो आयौ मोजां मोनसोगारदों मा नुखो खोन्थादो दाना मा नुखो खोन्थादो ओमफ्राय ओमफ्राय बियार ना मै ঠিক আছে आरोबाव जोङो दाहाय ओरैजाय थांनायखौ एसे खोन्थालांबावसै मोख्राब नुबाय ओरैजायनिफ्राय दायो थांनाय जायगाखौ एसे खोन्थानोसै नै मानसि फैदों दासो बहुत मानसि जागोन जाम जाजोबगोन लामाया माने जोङो गोजाननि नालाय जोङो दायो थांबाय दासो मानसिफ्रा फैदों आरो फैदों नै ओरैबायदि मानसि उनावहाय गोजाननिफ्राय जों आरो दायो मोनसे जायगायाव थांबावसै ओंखायनो जों थाब थांसै सोरबा थाबायनो हाबाय सोरबा लेंबाय सोरबाया जिरायना थाबाय ओरैजाय नै सोरबाया दासो फैदों गथ' गथाय लानानै सोरबाफ्रा फैबा फैजागोन बे समावनो आरो थान्दा बोथोर जाबाय दायो
सिगाङाव गंसे खारबाय दं नै जोंनि बे गारिया ओरैजाय मास्टार फैबाय दं ओइ दिनदलायाव थांला नै बेयाव लाखिलानो गारिखौ ओरैजाय बैयाव थांगोन मोनसे बैयाव मोनसे एकदम नुफेरै खोनाफेरै मोनसे बे खोन्थाबाय माथो बेयाव जोंनो दिन्थिसिगोननो बियो मा बुस्थुथाय बियो ओरैजाय अबा दंनो ये जिस आगे यहाँ से है यहाँ पर एक नया एनिमल लेकर है मैं उन लोगों को बता रहा हूँ नाम क्या है ओरांगुटान ओरांगुटान देखने में आपको अभी लगेगा से मंकी है मंकी अच्छा जब बड़ा होगा ये अराउंड 5 to 6 साल तो इतना बड़ा हो जाएगा अच्छा अभी इतना तो बड़ा इतना सा है बहुत ख्याल रखा था ये एग्जिट है ना ये देखते हैं जैसे एलिगेटर एक्वाटिक बर्ड ओरांगुटान ये तीन देख के हाँ ये चिल्ड्रन पार्क है आप जा सकते हो अच्छा बे जाहैबाय खासेव नै एकदम माबा माराम खाजोबलायनाय बिखुंफ्रा बे मासे आरो बेयाव दं सायावनो माय दोनना दङ थास'आ थौदानि थौदो ओरैजाय गोलैगोन दे दै गोलैगोन नोगोराव नुहुराखै नुबाय दा नैयाव गाखो दे नुबाय नायनि नुबाय बे गावनाव हाबसिन दा इयो बिराद गिदिर दाउआ थौदो दे गावबो लाथोंसै एक्सट्रा इनकामखौ नै बेनो होनदों खोमालै बेयो बेखौनो ना माथो माने माने गेलेदों मालाय अ बेखौनो दिन्थिबाय थायो होनदोंना बेयो ओं गेलेनो नै नै बिदि खोन्थाबाय थायो होननाया बे आरो ओइ होबाय मा बाथुमदों मा बुस्थुलाय बिदि नायबाय थाग्राहाय देखायो माने बिसोरो बारा खनसे बिसोरो बैनि गोसोमफोरा बिदिनो खनसे आवगायनो ना नुदों ना ने नुदों नुदिया र' दा फैगोन र' इयो थुखैयालै बेखौ थुखैया नै गाखोबाय नै बा ini देखायदों मालाय नै आंनि नुदोंना नोङो नै बा नै देखायदोंसो इयो माने बेयाव गेलेग्राबो दं नालाय ओंखायनो गथ'फ्रा गेलेनो बिराद लुबैसोगारो आरो ओरैजाय नै ओमफ्राय ओरैजायबो दं गेलेग्रा गथ'फ्रा जोबोद गेलेदों ओरैजाय बिमाफ्राबो दं बेयाव गाखोयो आरो गेलेयो गथ'फ्रा नै बेबो गथ' सासेया नुदों ना बेबायदि गेलेनो मोननायखायनो माने बिसोर फैयो आरो बेयावहाय नै सेव होनना फैबाय जोंना आरो आंनिया नैबेयाव होथारलायबाय नै जाबाय दा ना वाव ओइ गोलैगोन मा खाथा गासिखौबो खोन्थाजोबनो हायाबाबो ओरैनो थुलमुलै माखासे एसे आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा नायदोंबा माबाफोर जुदि कमेन्ट लिरनांगौ दंबा कमेन्ट लिरना हरदो आं माने गासिखौबो दिन्थिजोबनो हादिया मानो होनबा जों फेमिलि फैनाय नालाय जोंहा सासे गोरलैबो दङ गोरलैया माने गोजौ गाहाय बाराबो थाबायनो हादिया ओंखायनो फैनाय समावहाय जोङो मा होनो बेटारि गारिजों जोङो गाखोना फैबाय ससे ओमफ्राय जोङो दायो नायखांनानै जोङो दायो न' फारसे थांफिनसै आरो न' फारसे माने जों मोनसे बेलेग जायगायाव थांफिनसै दिनै आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय सिरियाखानानि माखासे नुथायफोरखौ आरो नोंथांमोना सोरबाफ्रा नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय आं दिनै सिरियाखानानि नायनायनि
नायनायनि माखासे नुथायफोरखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो थिग আছে आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय